जारिमिनारि संकस खेराइ जायगानिफ्राय जोङो रायजो राजाफोर बयबो खुलुमहरनाय जाबाय। गिबि जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि माननीय चिफ हाग्रामा मन्त्रि बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बिथांमोना बे जारिमिनारि संकस खेराइयाव फैनानै बे जायगानि थाखाय बिथांमोना जे राङारि अनसुंथाइ फोसावलांबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। दा संकसनि बे जारिमिनारि खेराइखौ जोङो लाखिनांगोन आरो जों बर' फिसाफ्रा जेसेबां दिन थागोन बे संकसनि खेराइया अरायबो जारिमिन हिसाबै थाबाय थानांगोन आरो जोङो बेखौ बयनोबो जोङो फोसावनानै मिथिहोनांगोन आरो बे संकसनि जे खेराइया बोरै जाया जों बिनि जारिमिनखौबो जोङो रायजो राजानो जों गुफुर होनांगोन। संकसआव मानो खेराइ होआ बेखौ सोर होआमोन दा बिनि माखासे जारिमिननि बाथ्रा दङ। आं गिबि जारिमिननि बाथ्राखौ बुंनोसै। 1562 मायथाइयाव कुचबिहारनि राजा नरनारायण सिलारायमोनहा बे संकसआव खेराइ होदोंमोन। नरनारायण सिलाया बर' फिसा, बे सिखोनाझारनि हावरिया मेसनि फिसौला मेस मानसि। दा नरनारायणआ जेब्ला सानजा रायजो गाग्लोबनो नागिरदोंमोन, आहम रायजोजों लोगोसे गुबुन रायजोखौ जेब्ला गाग्लोबनो नागिरदोंमोन अब्ला बियो ब्राह्मणफोर लिंहरदोंमोन फुजा होनो थाखाय। माबे दिनाव आगान सुरब्ला मोजां जागोन, माबे बोथोरा मोजां जागोन बेखौ नायखांनो थाखाय ब्राह्मणफोर लिंहरदोंमोन। दा बे समाव नरनारायणआ गावनि धोरोम खान्थि आसार खान्थि बेखौ बावजोब्बायमोन। बे हिन्दु धोरोमाव गोबाबायमोन। बेनिखायनो बियो ब्राह्मण लिंहरनानै नायखांदोंमोन दिन थिग खालामनो थाखाय। दा दिन थिग खालामबाय सानजा रायजो गाग्लोबनो थाखाय। दा बिनि मोनायावनो बाथौ बोराया नरनारायणखौ सिमाङाव सोबनानै बुंदोंमोन, बले नरनारायण नों नोंनि आसार खान्थि धोरोम नीतिखौ मानो गारजोबखो? नोङो कसारी हारिनि नियमजों नोङो जुदि खेराइ होआब्ला नोंनि सानजा रायजो गाग्लोबनाय जानाय नङा होननानै बे बाथ्राखौ नरनारायणखौ बुंदों बोराइ बाथौआ। दा नरनारायणआ सिमां हाबहां आं गोसोआव जादों स्रि मोननानै लोगो लोगोनो बियो संकस दैसेराव कसारी हान्जाखौ लिंहरनानै खेराइ होग्राफोरखौ लिंहरनानै खेराइखौ होदों। दा खेराइ होनानै बेयाव हांसो, फारौ, दाउ, बोरमा, अमा, मैसो बुलि हालिहोदों, बुलि होदों। दा बुलि होनाय गेजेरजों खाम सिफुं सेरजा रिंनायजों दौदिनिया जाखांदों। आरो दौदिनिया जाखांनानै दौदिनिया गोजोननाय फोरमायनानै बुंदों, खोनासं राजा, नोंनि फुजा होनायखौ मोननानै गासिबो देब देबिफ्रा गोजोनजोब्बाय। नोंनि साननाया जाफुंसिगोन। नों दानो थांदो, नोंनि सानजा रायजोखौ नों जै खालामहैदो। बे बाथ्राखौ दौदिनिया बुंनो हादों। दा दरं राजबंसावलियाव बे संकसआव खेराइनाय बे बाथ्राखौ रोखा रोखा मोनो। नैबे दरं राजबंसावली बिजाब सुर्यकुरि देब'खौ लिरनाय, बेखौ दरंनि राजा समुद्र नारायणआ बिथोन होनानै सुर्यकुरि देब'खौ लिरदों। बे 1791 सालाव लिरनाय लेखा बियो। बेखौ ब्रजावली भाषाजों लिरदों। दा बिनि लिरनाय बादिब्ला ओरै आं फरायना होनो सानदों। शपथ खुवाई राजा बुलिला बसन सुनियो समस्त मार्बक निबंधन। नैबे गहाय कुमार आलिनिसो बाथ्रा बे। नैबेयाव ओरै होनदों, एहि बुलि पण्डितगण माति आनि शुभ जात्रा साइलन्त निपति महामानी मंगल खरिया अलायलन्त नरपति असम रायजोर मरिभाग प्रति प्रथम निषाद देखा दिला सदाशिव बोले আপনার নীতি এড়িয়ে কিয় কসাই মতো এভ করিও নাচন থর জয় হইব কইল স্বরূপ বচন
এইবুলি মহাদেৱ অন্তৰ্ধান ভৈলা চেতন লুবিয়া ৰাজা সম্ভাৰ সবাইলা সংকোচ নদীৰ তীৰত থানা গাড়ী ফাটিলা নাচন য'ত আনিয়া কছাৰী হংস ফাৰ মদ ভাত মহিষ চুকৰ কুকুৰা ছাগল উপহার নিৰন্তৰ ফালিলা নাচন তথা মা দল বজাই সবারও মাজত থুল্যন্ত দেওঘাই बे दरंगा संसद लिरनाय लेखा बे संकस दै सेराव जे खेराइ होदोंमोन नरनारायणआ बेखौ दरंगा संसाबनायाव सुमुद्र नारायणआ माने लिरदों दा सुमुद्र नारायणआ जाहैबाय नरनारायणनि फंबाय सिलारायनि 7 जेनेरेशन बे दरंनि राजा सुमुद्र नारायणआ सिलारायनि बंश बे 7 जेनेरेशन बियो दा गथिखे बेखौ जोङो हिस्ट्रियावबो फराय मोनो गोबां हिस्ट्रियाव लिरलांदों जे बे जायगायाव जे खेराइ होदोंमोन आरो कुचबिहारनि राजा जे बर' राजानिफ्राय अरिजिनेट जानाय आरो बिनि गिबि राजाया हावरिया मेसमोन।